खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 4 जानुवारि 2026 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहाखौ लानानै सांग्रां थानांगोन। मेगन गोसानि खैसाराव गोग्लैनांनो हागौ। गुबुननि सायाव फोथायनायखौ बाङाइ खालामोब्ला गाहाम। वृष राशि गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइ आखायाव फैगोन। नखर संसारा जौगासारगोन। गोसोआ सुखुआव थागोन। मिथुन राशि मेगननि जेंना नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारैया गाहाम। साना मोजां गाज्रिनि गेजेराव थागोन। कर्कट राशि गोसोआव गोग्गो सानस्रिया जायगा मोनगोन। दुखुथिया सुबुंनि मदद खालामनो हागोन। समाजाव बयजोंबो सिनायजागोन। सिंह राशि गोसोआ गुलाय गुजाय सानस्रिजों नाख्रेबजानो हागौ। फालांगियाव खहा जागोन। गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। कन्या राशि नखराव मोजां रादाब फैनो हागौ। गोबावनि जेंनाया जोबस्रांगोन। गोजोननि हां लानो हागोन। तुला राशि खुगानि दायावनो गाब्रगोन। समाजनि सुबुंजों निन्दा खालामजागोन। गोसोखौ गोरा खालामनांगोन। वृश्चिक राशि गोसोआ जिंगाजों बुंफबगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो गोब्राब मोनगोन। साना थांलाय फैलायजों बारलांगोन। धनु राशि गोजान लामा दावबायनानै देहाया लोरबां जानो हागौ। जानाय लोंनायाव नोजोर होनांगोन। गावखौ मोजाङै जोथोन लानांगोन। मकर राशि जिउनि लोगोरिखौ लोगो मोनगोननि मिजिं दं। खोथा बाथ्राखौ सानै हयै बुङोब्ला गाहाम जागोन। साना खाफाल गोनां। कुम्भ राशि गुबुननि मोजां हाबा मावनानै बोर मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मोजां खामानि आखायाव फैगोन। मीन राशि गोसोआव गोनो गोथो सानस्रिया जायगा लागोन। गोसोनि खोथाखौ लोगोफोरनो फोरमायोब्ला गाहाम जागोन। गोसोखौ रेजें मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।